जेब्ला इन्दि बिया जोनोम जादोंमोन बा अब्लानि समाव आदाया बै समाव खुदियाखौ गैयामोन अब्लानि समनिफ्रायनो इन्दि बिजों बेसेबां जरित आरो बेसेबां इन्दि बि आफादखौ मदद खालामनायमोन आङो जेब्लानाखि इन्दि बिया बेसे महराव नुजादों बे समनिफ्रायनो आं इन्दि बिजों जरित दङमोन आरो बे समाव आङो गोबांथार हाबाफोर खामानिफोरखौ मावनानै बिथांफोरखौ मदद होनाय जादोंमोन जेरै थांलाय फैलाय स्टिक लांनाय लाबोनाय बेफोरबायदि हाबाफोरखौ आङो मावनानै थांनो हायै गावसोर थांनो हायै जायगाफ्राव आङो थांनानै मदद होनाय जादोंमोन बे समनि स्टिक लांनानै हैनाय बायदिसिना आखुफ्रा साइकेलनि बेबस्थासोमोन साइकेलाव जोङो लाखुमानानै सिटफ्राव लानानै जोङो थांनानै बे समाव जोङो हैनाय जायोमोन दा हमनानै ला आदाया बे समावहाय आफादनि खामानि गोबां मावबोनानै दा नों सानसे समाव नोङो हाबाबो जाबाय बा जाखांनायनि उनाव नोंनि खुदिया दिनैहाय हारिनि थाखाय दिनैहाय जिउ दान होबाय बेखौ नों मा सानो आदा बेखौथ' बुंनांगौ जायोब्ला गोबाव बाथ्राफोर ओंखारनाय जायो नाथाय मा खालामनो आंनि फिसाया जे हारिनि थाखाय मुंख्लं जाबाय दा जेनाखि बिटिआर गभर्नमेन्ट दा बिटिआर गभर्नमेन्टआबो सुक्ति जाखांनायनि उनाव इन्दि बि मुंख्लंनि दारै जेनाखि सुक्ति एग्रिमेन्टआ जाबाय दा बे हिसाबै जों बेखौ फोथायदों जे खुनु मुंख्लंनि सारा थै गैयै थै होनायनि दारैसो सुक्ति जादोंब्ला दिनै माबा मोनसे आसाम गभर्नमेन्टआ जोंनो माबा मोनसे गावसोर बुंनाय बादि माबा मोनसे बेबस्था खालामोबा मोजां जों बेखौल' आसा खालामदों खावलायनो सानदों जाहाथे माने जोंनि मुंख्लं न'खरफोरनि माबा मोनसे मोनथायफ्रा मोनोब्ला न'खरफ्रा एसेबाबो गोजोननायाव फैगोन बेखौल' जों आसा मिजिंथिनाय जायो दा सुक्तिनि बाथ्रा ओंखारदों बे सुक्तियाहाय जों जायफ्रा एनडिएफबि ओरैबायदि दुखु दाहा लानानै फैदो बेखौ जों दुखु दाहा लानांनायखौ अनलि खुद एनडिएफबि जायफोर ट्रेनिं लाथारनाय बिसोरनि अनगायैबो गोबां बर' रायजो राजाफ्रा दिनैहाय दुखु खस्थ' लाबोदों सोरबा जेरैबायदि आदामोन बायदियानो दुखु खस्थ' लाबोदों जि जायगायाव दैखौ बारसोमनो हायि दैफोरखौबो नोंसोर बारसोमनानै एनडिएफबिनि थाखाय गोबां दुखु खस्थ' लादों दा सुक्तिनि बेलायावहाय फैदों दा नैबे सुक्तिया जोंनि गोजोन गोरोबथाया माबायदि जानांगौमोन आदा नोंनि हिसाबै बा नोंनि साननाय बायदिब्ला बेखौथ' बुंनो थाङोबा दुखुनांथावनि बाथ्रा जे एनडिएफबिनि जेनाखि मोननांगौ मोनथाय बे जिनिसा बिटिआर एग्रिमेन्टनि नङामोन नाथाय एनडिएफबिनि जेनाखि सोमावसारबोनाय बे जिनिसा जोंनि बर' हारिनि माखासे गांनाय उखैनाय गासै जिंगा सिनायफोरखौ खारस्रांनो होखारनो थाखाय माखासे एनडिएफबिनि जेनाखि जोंनि फाउन्डार रन्जन दैमारि सार बिथांनि सिन्था धारना आरो जोंनि जेनाखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनि जेनाखि सिन्था धारना बा साननाय बे साननायजों दानि बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनि बर' हारिनि जे मोननांगौ मोनथाया मुंबो जायाखै होननानै आं साननो लायो आरो दा बे आदाखौनो मोनथिखाबाय जानांगौ आंनि सेनियरफोरजोंनो जेरैबायदि आदाया दहाय बुंलांखाबाय रामबुजि सारनि बाथ्रा बुंदों बिन्दो सारनि बाथ्रा बुंदों खौसे सारनि बाथ्रा बुंदों ओरैहाय बिजनिनि गोजोन सार बिथाङा मोनसे आफादाव दङ पलिटिकेल हान्जायाव थ' बिथांमोन सारनि बाथ्राखौ बुंदों गोबां दैदेनगिरिफोरजों बिथाङा खामानि मावबोदों थ' दिनै आं बेखिनि आदानि न'आव फैनानै बा गावखौनो बिराद रंजाखांनाय मोनदों दिनै आदाया बर' हारिनि थाखाय गोबां गावनि फिसाखौ दिनै दान होनानै दिनै 5 लाखनि थाखायबो बांद्राय खुद्रिसाराखैबो दिनै बयनिबो देरसिन गावनि फिसा असेया बर' हारिनि थाखाय जे जिउ दान होदों बिनि देरसिन अबदान जेबो गैया होननानै बुंनो हायो दिनै जोंनि बर'नि राजखान्थि दोलो मोननैबो
बिबो बिखौ जों खुद्रिलायबाय थानायखौ नुदों दिनै आदानि बिखायाव गावनि फिसा असेया दिनै बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस जिउ दान होदों जायखौ बुङो दिनै मुंख्लंखौ ओरैनो जानला मानला जानो होनबाबो हाया गोबां मानसिया बुंदों आंनियाबो जादों नाथाय नंगौ नैबे आदानिफोरबायदि आदानि फिसाज्लाफोरबायदि जाय बिफाया गावनि फिसा असेया दिनै बर' हारिनि थाखाय जिउ दान गारदों बियो ओरैनो जानो हाया मालाबाबो थ' लोगोफोरा भिडिअखौ बारा गोलाव खालामला बहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि